गावनि आगोमा जिउखौ बावना 20 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय।
बेरखांजाबावबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोन्थाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै हरखारि दैसा नोंबो साखि दङना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा बर' खौसे जा दाबो सम दङ मानोना जोंनि सोमावसारनायनि मोन्थाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारनो गुबुना हनै जोंखौ फैसासो साफिनबावबाय नङाब्ला बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन फै जों बयबो खौसे जायो